दिनै बतझ'रा जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव गोबां सुबुंफ्रा इउपिपिएल जे पार्टी बे पार्टीयाव हाबदों बिनिनो गेजेराव कमल ब्रह्म बिथांनि दैदेननायाव गोबां मानसिफोर दिनै इउपिपिएल हान्जायाव जगदान खालामदों आरो बेबायदिनो गार' रायजो राजाफोर बाहाय दिनै जगदान खालामफैदों गासै 50 सानिबो बांसिन गोबां गुबुन गुबुन जायगानि गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय इउपिपिएल जे हान्जा बे हान्जायाव बहाय जगदान जाफैदों मानोना मोनसे फोथायनाय फैदों जे फैगौ जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव बतझ'रायाव इउपिपिएल जे हान्जा बे हान्जाया देरहागोन आरो इउपिपिएलआनो जिहेतु सरकार दाफिनगोन बेनिखायनो बे ओनसोलनि जायफ्रा आगुआव गुबुन गुबुन पार्टियाव थानानै खामानि मावदोंमोन बेबायदि पार्टियाव थानानै खामानि मावनायफ्रा गावबा गाव पार्टिखौ बाद होनानै बिथांमोना दिनै इउपिपिएल हान्जायाव हाबफैदों बिनि गेजेराव बिपिएफनिबो गोबां मावथिफोर सोद्रोमाफोर दङ बिथांमोनाबो बिपिएफखौ गारनानै दिनै इउपिपिएल जे हान्जा बे हान्जायाव जगदान जाफैदों बे बिटिआर ओनसोलाव मा राजनितिक गोदान आफाद बे दालु दाला जाबाय थायो जोङो नोंथांमोननि खौरां बिजोङाव जोङो नुनो मोन्दों दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड होननानै मोनसे मुं दोननानै डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननायाव मोनसे गोदान पार्टी दाबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों ससियेल मिडिया बा गुबुन गुबुन मिडियानि गेजेराव बिथांमोना बेसेबां मा ओनसोलखौ लानानै एबा बिटिसि ना स्टेट लेभेलनि मोनसे पार्टी दादों जों मिथिया एबा बिथांमोननि हान्जायाव सोर दङ बेखौबो जों नुवाखै जास्ट जोङो दा एसे आगोलसो जों नुदों जे बेबायदि मोनसे पलिटिकेल पार्टी हान्जा दाबाय डक्टर अनजालि दैमारि बिनि आफादगिरि होननानै जों नुनो मोन्दों बयहाबो पार्टी खालामनायनि मोन्थाय दङ बे हिसाबै निस्सय बिथांमोनाबो पलिटिकेल पार्टी दानानै हाबा मावलांनो थाखाय बिथाङा नाजादों आगोलावथ' बिथाङा बिपिएफनि सासे नेहाथारि हिसाबै खामानि मावदोंमोन हयथ' बिथाङा सानदों जे बिपिएफआव थानानै बेबायदि गुबुन खामानि मावनो हानाय नङा ओंखायनो हयथ' बिथाङा गावनो बा बेबायदि मोनसे गोदान पार्टी दानानै खामानि मावलांसै हयथ' होननानै बिथाङा सानदों लास्ट कुइसन सार गोबां बिपिएफनि नेताफोरा इउपिपिएलआव जगदान जादों नाथाय अनजालि दैमारिया जगदान जायाखै बिनि माखासे जाहोनफोर थानो हागौ राजखान्थियाव गोबां खोथा फैयो सोरबा गावनि लुबैनाय बायदि बिथाङा सानो सोरबा गावनि माने जिल्लानि खोथा सानो गावनि समस्तिनि खोथा सानो बबे पार्टियाव थाङोबा आङो उननि समाव पार्टियाव थानानै खाबु मोनगोन एबा बबे पार्टियाव थायोबा आं लुबैनाय बायदि कनस्टिटुवेन्सियाव गेलेनो मोनगोन मोना बेबायदि गोबां मानसिफ्रा सानो आरो बेबायदिखायनो नायनानै सोरबा बबे पार्टियाव थांबा आहा लाब जागोन बेबायदि साननाय फैयो हयथ' बिथाङाबो सानदों जे आङो गोदान राजखान्थि मोनसे हान्जा दानानैनो खामानि मावलांगोन हयथ' बिथाङा बेबायदि सानदों जायनि थाखाय बिथांमोना बा बिथांमोननि आन्दाराव सोर दं जों मिथिया एबा सोरखौ लानानै दादों बेखौबो जों दाबो मिथिथ'वाखै बेफोरखौ गासैखौबो मिथिजोबखांनायनि उनावसो जों बाथ्राफोरखौ हयथ' बुंनो जों हागोन लास्ट कुइसनाव सार बबे दोलोनिफ्राय बाहाय जगदान जाफैदों साबेसे दायो गाहायै बिपिएफनिफ्रायनो बांसिन बेवहाय जगदान जाफैदों आरो गोबां जायफ्रा गुबुन गुबुन आफादफ्राव दङमोन सोरबा फरायसा आफादाव एबा सोरबा गुबुन गुबुन हारिनि माहारियारि आफादफ्राव थानानै खामानि मावबोनाय बेबायदि गासैबो सुबुंफ्रा दिनै बेहाय जगदान खालामफैदों इउपिपिएलआव जइन जानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो जोंनि बिटिसि ओनसोलाव सान्थि भाबै थांनानै थानानै जोंनि ओनसोलखौ जौगाखांनाय खामानियाव साबसिनै भाबै जों दावगालांनो हायो बेनि थाखाय दिनै आङो इउपिपिएल दलाव थानानै बे हाबाफारिखौ मावलांनो थाखाय जों बयजोंबो मिलायनानै ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजा हारि माहारि बिथांमोनखौ लानानै जोंनि ओनसोलनि जौगाखांनाय खामानिखौ मावलांनो हानाय बायदियै जाहाथे जोङो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ जोङो दावगालांबाय थानो हायो बेखिनिखौ लानानै आङो दिनै इउपिपिएल दलाव जगदान जाफैदों आंजों लोगोसे 40 जे दलखौ मोजां मोनग्रा आंजों लोगोसे गासिबो आंखौ सापर्ट खालामग्रा गुबुन आरो दोलोनि मानसिफोर गुबुन दोलोनि मानसिफ्राबो जोंनि बे दिनैनि इउपिपिएलनि बे जगदान खामानियाव बयबो बाहागो लाफैदों आरो जोङो सानदों जे उननि हाबाफारिफ्राव जोङो जोंनि दलखौ जाहाथे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामलांनो हायो जों बेखिनिखौ थांखि लानानै ओंखारबोदों
थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा-फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।